संग्राया दिनै हारसिंसो लोगोफोर रावबो गैया सानैया माने ना गुरनो थांदो ओमफ्राय सासेया दंबाबो बिबो बेथालसो आरो माने ओंखाम ओंख्रि संनो मोना लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा बुङो लोगोफोर आं दिनै मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव स' नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर हाबदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय थुना लांबानो जाबाय ओमफ्राय दिनै आङो मा भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय बेखौनो नायलांसाबदो लोगोफोर अननानै आरो आंबो नोंसोरखौ साबस्क्राइब खालामगोन लोगोफोर बेक खालामफिनगोन नोंथांमोना आंखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय सोरबाफोर नायलांदोंबा सल' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय गुड निउसबो आरो लोगोफोर जोंहा बिराद गिदिर अमा फानदो दिनैयो 22,000नि अमा फानबाय लोगोफोर बेसेबा गिदिर आं नोंथांमोननो अमाखौ एसे देखायना होनि र' थांनो बादो हायो थांनो बादो बाना लाबो बानानै बानो हाया बानो बा बिखुङाव बा थांनो बादोना इयो बाना लां थगायना लांबाय इसोरो जोंहानि अमाखौ एसे खमावनो मोनलाबायो नै थांफिन नागिरदों मन्द्रायाव ओइ मा जानोखाय बिलाय माखौ जि गिलिरखा नालाय थिखांनो हायाखै ओमफ्राय लोगोफोर दिनै मा ओंख्रि जानो नागिरदो जोंहा दिनै माबा नारजिजों अमा बेदर गोरानजों जानो नागिरदो लोगोफोर नै नारजिखौ आं मोजां सुना लाखाबाय फुङावनो सोमना दोन्दोंमोन आरो लोगोफोर बे नारजिखौहाय ओमफ्राय मोनायावबो सोमबाबो मोजांसिन जायोमोन आरो ओमफ्राय मोनायाव बावगारना थादो लोगोफोर ओमफ्राय नै बेदराबो जि साफा रानखाबाय आरोना जि साफा रानदो आरो लोगोफोर ओमफ्राय बिजावजालिफोराहाय माने नारजिजों अमा बेदर जानो लुगैनायखाय माने लुगैदो होननायखाय माने दिनै नारजिजों अमा बेदर संनो नागिरदों बेसेबा गोबाव जाबायमोन लोगोफोर दिनैसो माने नारजिजों अमा बेदर जानो नागिरदों लोगोफोर जाथाराखैमोन आरो ओमफ्राय संनोबो रोंबावासो नै इसोरो लोगोफोर नारजि ओंख्रिखौनो संनो रोङालायनो मोनालायनो ओमफ्राय दिनै आं लोगोफोर नारजिखौ माने थाब जानाय बायदि कुकारावनो सिटी होनानै संनो नागिरदों लोगोफोर इउटुबाव नुबाय थायो आं लोगोफोर सोरबा सिटी होनानै सोरबा ग्राइन्डार मेसिनाव होनानै सङो आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै आंबो कुकारावनो होनानै संनाय नायनो लोगोफोर माबायदि जायो हाय बाबा दलथा गारबाखौ मानो नाङो नोंलाय नाय लोगोफोर आंना रेडि जाबाय आरो अमा बेदरा जि मोजां रानखादोहाय मेजेम गोनांनो ओमफ्राय नै नारजियाबो नायनानै संनायनि बाथ्रा लोगोफोर कुकारनि हालोदखौ नायदो आरो बोरै जाखो नै आरो इसुंनि हालोद बोरै जाजोब्बाय माखा गोदौफावजोब्बाय आरो इउटुबाव नायनानै संनायनि आयदा नालाय ओमफ्राय आंना लोगोफोर साराया दुंबाय आरो ओमफ्राय बेदरखौ एवफ्रामना लानोसै आङो ओमफ्रायो नै बिथाङाथ' आरो मोनगोना मोनाखै पात्ता गैया दा खुलिना नायनोसै ओमफ्राय आं बेदरखौ एवफ्रामना लाग्रोनोसै लोगोफोर बेदर गोरानखौ हरना लाबाय आरो आं लोगोफोर जोंहा आरो खारदै ओंख्रिबाबो सामब्राम होयो नालाय सामब्रामखौ सेरबाय ओमफ्राय नै अमा बेदरखौ हरनोसै आरो अमा बेदरखौ होजोबा लोगोफोर आङो माने सोरबा जानाय सोरबा जायै थायोना सोरबा नारजि जायानो आरो गथ' गथाय दङ एसे मोदोम मोलाफोरखौ बासिख्ला एवना होनोसै आरो भाजा मोनसे लोगोफोर ओंखायनो आं दायो एकदमबारे लागायना होबाय जाथ'सिगोन बेखिनियानो बांद्रायबाथाय आरो सोरबा जानाय सोरबा जायोना आयाबो जाया आगायाबो जायानो बिहावाबो जाया बिखुनजोआबो जाया बिहाव बिखुनजो होनफिनलायबावोसो आं माने ओमफ्राय रं एसे होना हरनोसै एसे ओंख्रियावबो समायनाय बायदि रंखौ एसे कारा होना होनोसै आलौ मस्ला मस्लि सामब्राम गुफुर माबा माबि होहरखाजोब्बाय आं लोगोफोर ओमफ्राय दै एसे होना होनोसै गुरै जानाय रखम बेदराथ' काटाव रानखानांगौ नालाय गुरै जानाय रखम दै होना होनोसै लागाव संग्राया दिनै हारसिंसो लोगोफोर रावबो गैया सानैया माने ना गुरनो थांदो ओमफ्राय सासेया दंबाबो बिबो बेथालसो आरो माने ओंखाम ओंख्रि संनो मोना जोंहा माने हिनजावफोरनिबो इदि जाबाथाय मासुल जाबाथाय माने ओंखाम ओंख्रि संनो होआ आइ आबाजोंनो जाया आरो बिहाव बिखुनजोनो जाया ओंखायनो जेबो दांनो मोना आरो अनलि आलासि बायदि जनानै जानायल' लोगोफोर ओमफ्राय आंहा हारसिंनो थै नारजि संहां ना संहां एकदमबारे ओरै थाङां जागासिनो हारसिंनो माने
आरो जि माखाखौबो बेलथाय बेसे होनांगोन आरो नङाबाथ' दाबसे जायगायाव रानखायानो नङा होमबा साया गेर गेर आरो एकदमबारे गथ'फोरनि ड्रेस पार्टि रानाबाबो जाया नै सानसेयाव रानाबाबो जाया बेलथायनानै होआबा इफोरखौबो खना खनला दान्दा खानानैनो एकदम लामसै आरो लोगोफोर जागाफोराथ' इदिनोसै एकदम सान्दुंबो नाङा नै मालायनावसो गय बारि बारि नागिर नागिर एकदमबारे लामफैबाय आङो लोगोफोर नै नारजि जायैफोरनि थाखाय अमा बेदर जायैफोरनि थाखाय स्पेसियेल आलुजों ना संनायसै आरो लोगोफोर ओमफ्राय नै नाथुर लगायबा आरो नाथुरबो सेनाव नांदोंमोन ओमफ्राय ना गिदिरा माने फख्रिनिनो आरो लोगोफोर ओमफ्राय नै बारलिमोन आरो थांग्राफोराबो मोनफैबाय लोगोफोर मा मा ना मोनखो गेलेनोसो थांदो ना मानोसो थांदोंमोन अबे नायालाय माबायदि मोनखो नै नाया इखिनिल' मोनबोदो नै लोगोफोर एकदमबारे लकेल ना बोथिया ओमफ्राय नाथुर नायानो गैयानो बे मोनसेयालाय मोनदां खांख्राइ थेवबो लकेल ना बायनानै मोनाना इफोर नाखौ बायनो थांबा थांनाय बेसे दाम सिंगि मासे दंलायस' दामिकनिलाय थांनाव दामिकनि ना दंलाय साम'खौ खिथिनोसां साम'बो लाबोदो नै लोगोफोर साम'आबो जोंनाव खनबानो मोनो नालाय बोथिसे जागोन ना जायाहाय मानसि गोबांदोलाय ब्लेबाय लोगोफोर नै इउटुबाव नायनानै ओंख्रि संनाया फैमालसो जाबाय आंना दिनै कुकाराव होनायानो मोनाखै आरो खान्थायावसो होफिननांबाय नै गोदौबाय थाथि एबारो गोथाव नुखाबाय नै नारजि ओंख्रिखौ एसेयाबो मोनबाय आंना लोगोफोर नै दुन्दिया सुन्दिया होनानै आरामसे संबाय आङो गथ'फोराबो आरो माबा नारजि नुरजि जाया नालाय बेखौनो जाथों होननानै एसे रोसिखौ लाव लाव होना होबाय आं नै मोनबाय लोगोफोर नारजिजों अमाजों टेस्टि नुखाबाय आरो नै एसे साबावनांगौमोन ना बेदर ना नारजि सिनायनो हानाय नालाय गोथाव जाबायहाय साबाय थानांला बेफोरखौ साबाय थायो नामा आखाइ सालायनो हराव जना एसे गरम मोनस्रालायबाय आरो जि थाब मोनथाराहाय लोगोफोर नारजि ओंख्रियाबो थामसा गोबाव लाबाय नारजि संनायाव लोगोफोर गोलोमफ्रुलायबाय नै